स्निजिथि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो 32थि बोसोरारि जथुमा रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुमाया जोबलांबाय। स्निजिथि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो 32थि बोसोरारि जथुमा रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ आस्ताबारि ए.बि. फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। बेनिनो हाबाफारि बायदियै फुंबिलि 8 रिंगायाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बेलासि 1 रिंगायाव गेवलां मेल जानानै थाङो। बे गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सुखेल बसुमतारी, जरखा आलासि महरै मुस्रि निर्मल नार्जारि, बि.इ.अ. बरबाजार, गाहाय आलासि महरै मुस्रि राखाव बसुमतारी बिथांमोनहा। बे हाबाफारिजों लोगोसे 2022 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय सा 20 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। जोबोर गोजोनथाव बाथ्रादि जोंनि रुनिखाता हालामाव डक्टर बिमुं मोननो हानाय डक्टर बिजित ब्रह्म बिथांखौ मान बिलाइ होनानै बरायनाय जायो। बर' राव थुनलाइया सिगाङाव माबायदि दामारि जाखो जों बुंनो हायो उइदिन 100 इयार्स जाबोआखै। बे 100 इयार्स जायैयावनो बर' रावा इउनिभार्सिटि लेभेलसिम रिसार्च खालामनो हानाय थासारियाव फैदोंब्ला जोङो बर' रावखौ निस्सय जौगादों होननानै बुंनो हायो। आरो बर' रावा दिनै नेसनेल लेभेलाव मोनसे स्टेटास मोननाय राव। बे हिसाबै जों बुंनो हायो बर' रावा 21st सेन्चुरियाव मालाबाबो गाहायथिं थांनाया गैया, गोजौथिं थांबाय थागोन। आरो बेखौ जोंनि बिजिरगिरिफ्रा, जोंनि रावगिरिफ्रा, जोंनि लेंगुवेजफ्रा, थुनलाइगिरिफ्रा, जोंनि आइ आफाफ्रा, जोंनि रायजो राजाफ्रा फुल कनफिडेन्स गावखौ फोथायनानै गावनि बिमानि रावखौ हमथानानै लाखिनाया बयनिबो मोनसे बिबान। दिनै इयादिस रावा थैबायमोन, इहुदि रावा। दिनै इजराइलाव बिसोरनि गोबां गिदिर गोहोगोरा राव, बे दिनै गावसिनि रावजोंनो साइन्टिस्ट दिहुननो हादों, डक्टर दिहुननो हादों, गिदिर गिदिर मानसिफोर दिहुननो हादों। होमबा बर' रावजों बर' रावखौ फरायनानै बर' रावखौ सोलोंनानै रोङैनि जेबो बाथ्रायानो गैया, रोंथारगोन। नाथाय जोंनाव कनफिडेन्स थानांगौ, जोंनाव जोंनि लिडारफोरनि गेजेराव इनफेरियरिटि कमप्लेक्स, गावखौ गाहाय साननाय, बे साननाया जेब्लासिम थागोन जों बिनिफ्राय बारग'नो हानाय नङा। बेखायनो आं आसा खालामो जोंनि बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ जायोब्ला जों साफ्रोमबो देहायै मोदोमै जिउयै सोलेरै जों मा खालामनांगौ, अननो सोलोंनांगोन, मोजां मोननो सोलोंनांगोन। गावनि बिमानि राव बायदि बुहुमाव गोदैसिन गैया होननाय रबीन्द्रनाथ टेगरआ बुंदों। आरो बर' बिजोंजों जों फरायोब्ला रोङा होननायनि खुनु बाथ्रायानो गैया। आं बेखौ सानो, आंहा ओरैबायदि फोथायनाय दं बर' रावा 100 इयार्सनि उनाव माबायदि जोंब्लावगोन जों बेखौ नोजोर होनांगौ। आंहा फुल कनफिडेन्स दं दानि बर'फोरनि जायफोर दैदेनगिरिफोर दं, जायफ्रा हादर खुंगासिनो दं, बिथांमोनहाल' मोजाङै अनसायनांगौ, अननांगौ बे रावखौ। दा निउ एडुकेसन पलिसियाथ' बिराद मोजां बाथ्रा, जेराव बर' रावखौहाय गुदि फरायसालिनिफ्राय जों एकदम जोथोन खालामनानै लानायनि बाथ्रा बुंदों। जेनेबा क्लास 1निफ्राय आप टु क्लास 2सिम बे 5 बोसोर जागोन। बेनिफ्राय थाखो 3निफ्राय मोनसे क्लास जागोन, 3 बोसोर फरायगोन। बेनिफ्राय एम इ स्कुलाव जेब्ला थांबाय बोसोरथाम फरायगोन, ओरैहाय माने बोसोरब्रै फरायहैनांगोन। होमब्ला बर' रावखौ साबसिनै रोंनायनि मोजांथार लामा, जिहेतु 11-12 बा बर' बिजोंजों जानोसै, बर' बिजों फरायनो मोननोसै 2023निफ्राय निउ एडुकेसन पलिसि मोनसे थांसिगोन। बर' रावा थैनायनि बाथ्रा गैया, बे 8th सिडिउलाव हाबनाय राव, नेसनेल लेंगुवेज। बे नेसनेल लेंगुवेजखौ थैनायनि बाथ्रा बुंबाय थायोब्ला बियो माने बे बांगुरबारियाव दै सानस्रिनाय बायदि जाबाय थागोन बियो। बेखायनो आं आसा खालामदों जे निउ एडुकेसन पलिसियाव जोंनि एडुकेसनिस्टफ्रा, जोंनि थिंकारफ्रा, जोंनि ससियेल वार्कारफ्रा जाहाथे दावसिन नोजोर होबाय थायो, मा खालामनो नागिरदों जोंखौ। बेयाव थाबथायोब्ला, बे फारसे नोजोर होयोब्ला निश्चय जों थैनायनि कुइसन फैया। बर' रावा 2023निफ्राय साबसिनै दावगालांगोन होननानै आंहा फोथायनाय दं। सरकारजों बे एरिया
बे फैलाव एरिया 18 दुवर्स दङ बे दुवर्सआव साफा साफा चिफटेन दङ बे चिफटेनफ्रानो रायजो खुङोमोन आरो बिसोरनि बिबान रायजो खुंनायखौ बे जोंनि नेइबारिं कान्ट्रि भुटाननि राजाया बिबान होदोंमोन आरो बेयाव रायजो जानाय बर' गार' राभा राजबंशी कच तालु बिसोर जाहैबाय बे हालामनि थागिबि आरो बेयाव जेसेबां मिलिटारि अपारेशन खालामनाय जायोमोन मिलिटारियाव साख्रि मावोमोन बे बर'फ्रानो मावोमोन कचफ्रानो मावोमोन बे जोंनि थालुआनो होन थारुआनो होन टट'आनो होन बिसोरनो मावोमोन होमब्ला बे 18th सेन्चुरियाव 19th सेन्चुरियाव जेब्ला ब्रिटिश इन्डियाजों गभर्नमेन्ट अफ भुटानजों जेब्ला ट्रिटि जाबाय सेन्चुरियाल एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ थांनाय 11 नभेम्बराव 157 बोसोर जाबाय बे 157 बोसोर खालामनायाव जों फालिनो रोङाखै गोसोखांनो रोङाखै जों गोसोखांनो हानायमोनब्ला बै जोंनि चिफटेन जायफोर चिफटेनफोर दङ बे चिफटेनफ्रा मामोन 12 जन चिफटेन दंमोन बे चिफटेनफ्रानो बे रायजो खुंदों आरो बिसोरो 1864 नि दावहायाव बे दावहा गासैबो थैजोबदों नोंनि बिरगोस्रि सिख्लायानो जा ओमफ्राय नोंनि गाम्बारि सिख्लाखौनो बुं सिखोना जोहोलावखौनो